मादै आंखौ थगायबायदां नै आं बारा गिदिं गिदा खोथालायनाया आंनो सनाथिया नों सोर आरो मानो फैदों गोख्रै बुं मा जानला मोनला बुङोब्रा सनाथि ओ सनाथिलै मानसियानोथ' सोर होनावनाय जाखो फैब्रा इसे गोबावजों फैबाय आङो सनाथि सोर फैदों बैलाय सनाथिया आं सनाथि जोंनि आब' सनाथिया बेसो आंलाय रुफाथिसो दा बेयो जाहैबाय जोंनि आब' मैनाथि नों सोरमार आरो बेयाव मा आन्दाय फैलाबाय थादों आंसोलै सनाथि आंसो गोदो नोंखौ मोजां मोनग्रा आंनि नामा जाहैबाय फुंखा बावबाय नामा नोङो